खोवाई तुलाशिखोक आरडी ब्लॉक के अंतर्गत पूर्वी चंपाछरार 3 नंबर वार्ड मायूंकथी मुंडा गांव के निवासी नकुल मुंडा के श्राद्ध का आयोजन करने हेतु अपनी ओर से जितनी हो सके मदद देने पहुंचे तिप्रा मोथा के खोवाई जिले के वर्किंग प्रेसिडेंट त्रिथित देवर्मा, खोवाई जोनल चेयरमैन विशु देवर्मा, आश्रमबारी ब्लॉक कमेटी के वाइस प्रेसिडेंट सुबल सिंह देवर्मा, YTF खोवाई जिले के सेक्रेटरी सुमल देवर्मा, ऑर्गेनाइजिंग सेक्रेटरी उत्पल देवर्मा, दुआपन देवर्मा, मनोरंजन देवर्मा, मॉनिटरिंग कमेटी चेयरमैन, वाइस चेयरमैन समेत अन्य हामबाय सिनि मिडिया न हायनाय जोंते हामा थागनाय तिनि जों साबि जास्रामबारि तिब्रा मथारेंगै सिनि नकुल मुंडा जों बना ज खालायना रायजाका सिनि बुबागारा नाहारमुं तै सिनि तिब्रासा थांजानाय नाहारमुं थायो नाहारै जों तिनि सिनि नकुल मुंडा बथानाय किछु कয়েকদিন आगे थिका ब उस्ट्रुकुङै थिका बिनि बयस संखाय 35-36 खायखौ जों सायमाने तिनि जों तिनि आश्रमबारिनि एंगै अरा तिनि भाई माजा फैगा संबाय तिनि साबि आश्रमबारिनि एंगै अरा तिनि सिनि जुनाल चेयरमैन तै थागिं नौ खनागा आं सांग खानाय तै लगे तै माजा फैगा सिनि खोवाई डिस्ट्रिक्टनि YTF एंगै सेक्रेटारि सिनि बरंना सुमुल देबोबा तै YTF नि न खोवाई डिस्ट्रिक्टनि अर्गेनाइजिंग सेक्रेटारि सिनि दाखौ उत्पल देबोबा तै लगे भाई माजा फैगा सिनि वेस्ट चाम्पासरा बिसिनि मनिटरिंनि चेयरमैन वाइस चेयरमैन बंग लगे भाई माजा फैगा सिनि ईस्ट पूर्व चाम्पासरानि चेयरमैन वाइस चेयरमैन बरंबो माजा फैगा तै लगे सिनि गोबां दङ जों तिनि अरा परनो सुबाना हि भाइमाका आउन लगे जों तिनि सिनि खारक जों तिनि तामनाय सुगिया जरा जों सुक बरनो बरक सुगिया जरा जों सुबाय मागै जों बेलाय किसिनि खारक तामनाय टंटंमा बा सुबाय मागै सिनि बखारक बेलाय टंटंमा फायो सिनि बगारान बिसिंतै आउन बागै जों आ सुजुग मान टंगा बागै जों तिनि सिनि बगारान बेलाय के जों थाखमाथाय हामबाय जों माया फारो हामबाय सिनि बंथि जारे दिनै आनि सिनि बंकाय आं खोवाई पलिटिकल डिस्ट्रिक्ट तिप्रा मथानि वर्किंग प्रेसिडेंट त्रिथित देबोमा बखौ खुंखाय दाबो चिं सार संनो चुपनामो संगै जुवा फैगा दाबो नों बंनो ताम सागलाना मोनो बकरै नै दे फैगा हा त बेखौ साइजो ने आं बसाबो सानिया का बंनो रो दे फैगा रै गरबिनो गैया जला बकरै ताम बकरै हुंका ब्रिमां से बसाबो नों बतै माने बाहाय मा नों ततरे तंथक ना बतै नों हार हमजा माइ का सुपालाय मान बिसंते सुपालाय खांखाय नों सारे सारा आकोक्ता हम त का देखै बुमंग ताव हने बुमंग के सागर हा मुंडा हामबाय सार मो आमचाइनि बुमंग के सागर गदे मो हिंगारि हिंगाय पश्चिम चंपासरा 3 नंबर वार्ड नि मुंडा बस्ती तांबाकी नरक सुबना मा फैखा काय अरबो बिसिबे आगे तिनि नकुल मुंडा अजागाव तिनि थुइखामा नाराय बिनि बुजननि बागै जोङो तिनि तिप्रा मथा थैके तिनि महाराजनि दागि मुंगाय जों तिनि महाराजनि नाहार मुंनो नाहारैया कोनै जों आबनो सरन थायो जों तिनि अरबो तिनि पश्चिम चंपासरानि तिनि चेयरमैन दङ ओमफ्राय तिनि जुनालनि चेयरमैन विशु देवर्मा डिस्ट्रिक्टनि वर्किंग प्रेसिडेंट तिनि तिथि देवर्मा तिनि उनको एग्री सब कमिटिनि मेम्बार तिनि ताखौ सापन देवर्मा इयर दङबो गिलामा चेयरक दङ तिनर सिगलाराव जों मोनाव वानजुगो जे तिनि गरिसाबराव जों जा मामानि जाता बरबो जों नाहारै माया जों जा मामानि जों जा किजा कुचु खाइ चुबालायै जोंना 120 खाइ चुबालायै आखने जों तिनि बरंनो जों किजा माइ गुंगाव सुबानानै खायो तामनि इंटरेस्ट माने तामनि मुसुगै नरगि मोहाय माइरो इंटरेस्ट ते कोनो या जों तो कायसा चुबानानै गरि बरंनो जों पालथाय चुबालाय थागा देखाय अब जतनि बागैनो गाहाम होननाय जों आबनो वानसुगैनो बरंगे नकल देब्रमा थैखांका तिनि नकल मुंडा थैखांका बजे बिनि श्राद्ध खायनि बागै जों किजाफान चुबा खादि हिंखाय बरं किजा चुबा मु माननाय आबनो नाहारैनो जों तिनि अजागाव चुबालाय जों बुमंग के सागदे थाबने साने बुमंग नकुल ने से आनि बुमंग हिंका हिंखाय सुबल सिंह देब्रमा
आसामबारि ब्लक कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट टिप्रा मथा ओमफ्राय जोंनाव कक ओमफ्राय दिनै मिडियानो बेलायनो हामबाय जों बेबाक्सा जे कुना कुनि रग थाङै आखनै दिनै टिप्रासानि ककनो जे तिसावै दिनै सारा टिप्रा रायजोआव तिरि तंमानि जाराय जों दंनो बेलायनो हामबाय मा जानांगौ